सफैबाय जायगायावनो बेयावनो रिसिपसना डेकोरेशन में दाबो स्टार्ट जायाखै आरोना दाबो फैयाखै हाबफैग्रोगोन आरोना मानसिफ्रा हिन्जावफोरा हौवाफोरा स्टार्ट जायाखै आरोना मोनायावसो मोजां नुगोन मोजां बानायदों जाय जायगा न'आव माने गामियाव जायगा गैया बिदिनो बानायफिनो हागोन खरसा जानाय लोंनाय खरसा गावबा Macam mari di sini. Barang orang gigi nasi toilet. Ini tu mudah sekali. Nih bidung bau. Apa ni kamu jelas ni ya? Kita baca itu. Maybe there, I should get to the